हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना दायो मोनसे गोनांथार खामानिखौ मावनानै लानो नांगोन अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय नोंथांमोना मा खामानिखौ दायो मावनानै लानांगौ बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौबो खावलायहरनाय जायो नोंथांमोना गासिबो आंखौ इन्स्टाग्रामावबो फल' खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम इन्स्टाग्राम आइडि एबा इन्स्टाग्रामनि लिंकखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआवबो होनानै दोनदों आरो बेनिफ्राय भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों गासिबो नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय माबाफोर नोंथांमोना जुदि सोंनांगौ दङबा डाइरेक्ट नोंथांमोना आंनिसिम इन्स्टाग्रामाव DM खालामनानै सोंहरनो हागोन लोगो लोगो नोंथांमोना रिप्लाइबो मोननो हागोन दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि नोंथांमोना दायो मा खामानिखौ मावनो नांगौ दाथ' नोंथांमोना फैसाखौथ' मोनथ'आ दा बेनिखायनो बेखिनियावनो नोंथांमोननिसिम दायो माखासे खामानिखौ मावनानै लानो थाखाय खावलायदों दा बेनो जाहैबाय नोंथांमोना दायो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना लाजोबनांसिगौनो नोंथांमोना सिगाङाव आधार कार्डजों बेंक एकाउन्टआ लिंक गैयाबाबो फैसाखौ मोननो हादोंमोन निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौबो आरो जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो दा नाथायबा बेखौ खावलायनाय जादों सरकारा जे नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय दायो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना लाहैनांगौनो दा बेनिखायनो मा खालामदो नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव नोंथांमोना थांनानै गावबागावनि बे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना एबाराव फैसाखौ मोननो हासिगोन नङाबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नंला DBT स्किमनि जैसो फैसाखौ दायो सोनानै हरसिगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखांनायनि उनाव नोंथांमोना गावबागावनि कलेजाव नोंथांमोना थांनांगोन आरो नोंथांमोना कलेजाव थांनानै बुंहैनांगोन आङो आंनि बे बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामबाय होननानै जायखिजाया नोंथांमोना गिबियावनो गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव थांनानै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहैग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना कलेजाव थांनानै बेखौ खोन्थाहैबानो जाबाय आङो बेबायदि लिंक खालामबाय होननानै मानो होनोबा नोंथांमोना कलेजावबो रिपर्ट खालामनांगौ लिंक खालामनाय खालामैखौ दा बेखौ नोंथांमोना निसय दायो मिथिना मोनबाय जानांगौ बे जाहैबाय नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि गोदान जोंहा आपडेट फैनाया दा बिनिफ्राय फैसाखौलाय नोंथांमोना माब्लाथो मोननो हागोन नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ दा नोंथांमोना फैसाखौ दायो मोननो हाथ'नाय नङा दायो जोंहा बाजेट लाथ'वाखै नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ सिगांनिफ्रायनो एसे सिगाङावबो माने भिडिअ लाबोना खोन्थाहरखादों नोंथांमोना मोनबाबो जुलाइआव मोननो हागौ मोनाबो जानो हागौ नाथायबा आगस्टनिफ्राय हले नोंथांमोना 100% मोननो हाखागोनखा नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ दायो नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ जुलाइ मासाव नोंथांमोना मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ नाथायबा आगस्ट मासाव नोंथांमोना हले मोनखागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा नैबे जुलाइनि गिबि सप्तायावसो आसामनि बाजेटआ जागोन दा बेनिखायनो सरकारा बाजेट लायालासिनो बोरै नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरनो बे नङा होमबा बाथ्राया दा बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो जुलाइनि गिबि सप्तायाव जानो होग्रोदो दा बेनिफ्राय जुलाइनि 20 तारिखहालागै 15 तारिखहालागै बिथांमोना फैसाखौ सोना हरो ना हरा दा बिसिनि बाथ्रा जासिगोन सरकारनि नाथायबा हले आगस्ट मासनिफ्राय नोंथांमोना 100% मोनखागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ मासै मास नोंथांमोना मोननो हासिगोन दा बेनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनियालाय दा नोंथांमोननियाबो बेबादिनो जानानै फैदों नैबे जीवन प्रेरणा स्किमनियावथ' गोबांनियानो माने रिजेक्ट जानायखौ आङो खोनानो मोन्दों नोंथांमोनाबो आंनिसिम गोबाङानो खोन्थाहरदों गासिबो थिग थासेयावबो नाथायबा फैसाखौ मोननायाखै बायदि बायदि होननानै नोंथांमोना आंनिसिम माने खोन्थाहरदों आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ खामानिखौ मावनानै लानो हागोन बादि आं मोनदों एसे उनाव नोंथांमोना कलेजफ्राव थांनानैबाबो बेखौ रिपर्ट खालामहैबानो जाबाय जेनेबा नोंनि बे जीवन प्रेरणा स्किमा कलेज लेभेलावनो थाबथानाय दङबा भेरिफिकेसना नोंनि बे इनस्टिटिउसनावनो कमप्लिट जायाखैबा कलेजाव थांनानै खबर लाहैबानो जाबाय नोंथांमोना बुंनानै लाहैबानो जाबाय दा बेनिफ्राय कलेजफ्राव जुदि रेजेक्ट खालामदोंबा बायदिसिनानि जाहोनाव बेहायबो नोंथांमोना कलेजावनो थांनानै सोंहैनानै लाबानो जाबाय मानि थाखाय आंनिखौ बेबायदि रेजेक्ट खालामनाय जाखो आंथ' डकुमेन्टसफोरखौ मोजाङै
मोजाङैनो होदोंमोन बेफोरबायदि नोंथांमोना बुंहैबानो जाबाय अब्ला निसय नोंथांमोननि खामानिया जानानै फैगोनखौ आं आसा खालामदों दाथ' जोंहा बेफोरनि खामानियानो सोलिगासिनो दंखायो आरो बिनिफ्राय नोंथांमोनाबो जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ दानो मोनथ'नाय नङा नोंथांमोनाबो फैसाखौ मोननो थाखाय गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना लानो नांगौ दा बिनिखायनो लिंक खालामना लाखिबा गोख्रैनो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय आरो नोंथांमोना मा खालामो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवथ' थांसिगोन लिंक खालामनोथ' होसिगोन ओमफ्राय नोंथांमोना सानसिगोन आंनिया गमामैनो आधार बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय होननानै नाथायबा मालाबा बेंकनि मानसिफ्रा खामानिखौ मावनानै होआ दा बिनिखायनो नोंथांमोना आधारनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै चेक खालामना नायनानै लाबानो जाबाय नोंनि बे आधारा गमामैनो बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खावलायनाय जादों गावबागावनि आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै आधारनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै चेक खालामना नाय मालाबा बेंकनि मानसिफ्रा लिंकखौ खालामना होआ बिथांमोना नोंथांमोननिसिम फर्म बायदिसिना लाखिनानै जमा ओरैनोल' दोनबाय थायो बिथांमोनाबो बावलायलाङो नङा होमबा दा बिनिखायनो नोंथांमोना चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय अब्ला बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै माने कमप्लेन हैनो हागोन एबा नोंथांमोना बुंहैनो हागोन बोरो माथो आंनि आधारखौ दासिमबो बेंक एकाउन्टजों लिंक खालामना होआसै होननानै नोंथांमोना बुंहैनो हागोन दा बिनिखायनो स्टेटासखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आधारनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै दा बे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो नोंथांमोननिसिम आं दाख्लैनो बुंहरखादों नोंथांमोना दायो मोननो हाथ'नाय नङा बाजेट सिजोनानो जोंहा जुलाइआवसो जागोन ना जुलाइनि गिबि सप्तायाव दा बिनिखायनो जोंहा नै मे मासआ दासो जोबहां जादों दा बिनिखायनो नोंथांमोना मास मोननैसोआथ' नेबावनो नांसिगोन आगस्ट मासफोरनिफ्राय नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना मोननाय नंला बेबादिल' साननो नाङा आरो नैबे निजुत बाबु आसनियानो जा निजुत मयनायानो जा जिबन प्रेरणा स्किमानो जाया मानो बे फैसाखौथ' नोंथांमोना मोनफिननो हागोन नाथायबा नेनांसिगोन होननानै बेखौनो बुंनो नांगोन माथ्र नोंथांमोननिसिम इलेक्सननि समाव मास मोनसे ना मास मोननैनि ओरैनो सोज्रांबाय आरो जाहाथे इलेक्सननि समाव माबा मोनसे जायो नङा होमबा दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फैसाखौ मोनफिननो हागोन बिथांमोनाथ' थगायनो हाया नङा होमबा नोंथांमोना बयबो कमप्लेन खालामबाय थाबानो जाबाय बोरै जाखो माथो फैसाखौनो सोआसै मायासै होननानै कमप्लेन खालामबाय थाबानो जाबाय ससियेल मिडियायाव चिफ मिनिस्टार बिथाङाथ' ससियेल मिडियायाव जोबोद एक्टिभ थायो नालाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय बेखौबो दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर आंनिसिम सोंनांगौ दङबा पार्सनेलि नोंथांमोना इन्सटाग्रामाव आंखौ फल' खालामनानै नोंथांमोना DM एबा डाइरेक्ट SMS खालामहरबानो जाबाय इन्सटाग्रामाव अब्ला नोंथांमोना लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन आरो चेनेलखौबो बयबो साबस्क्राइब खालामना लादो बे चेनेलखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे माखासे खामानि मावनानै लानांगौखौ गासैबो मानसिफ्रा मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों